Belekin hambai Portipra bahasa media rokno ang puilawa sini 49 konstitusi Tipra motha samno blok kuntinungai kaisa press meet ma khaima bahise je miao BJP ni मुख्यमंत्री नि नेतृत्वे जे सामनो बाजार कायसा जनसभा खायका ओ जनसभा जोंखनाका नाकि 40 परिवार 120 भोटार तीव्रा मथा याकारै बीजेपी थांका हि सामनि अब सम्पूर्ण मिथ्या अब हैन गुजब जे कयेकजन जइनिक रेनाय अब जों जे खानामानि सीपीएम नि परिवार जे सीपीएम नि परिवार बावनो नौरिया हौरिया गोबां सिक्री सकराव खायै कयेक परिवार बाव जइन लाखा किन्तु तीव्रा मथानि कोनो कायसाबो कोनो एक परिवार पर्यन्त तीव्रा मथालरियै बीजेपी जइन रिया अब सम्पूर्ण मिथ्या अबनि बगै अ जागा मिया पाताल कइना फाइजा पाताल कइनाना आं अबनो मेसेज नामुसंगो सिनि सामनो आमचाय पवित्र आमचायसे ओ सामनो आमचाय अमहाय पाताल कइना निनि ननो आगे पाताल कइना माने ताबो नु पाताल कइनाया नों ताताल कइना नों सामनो फाय ताताल सापता सापायदि कारण ताताल कइना नो जों बेलायखे मासेलेंगो तमनि बगै हिंबा ओ ताताल कइना नों आगे फुरु सिनि तीव्रा सारावनि बगै एनआरसी चालू खायनाय सिनि हा सिनि सासल मा खायनाय सिनि राज्य जोंनो मुख्यमंत्री मावनाय आं बांलादेशनि फायनाय रावबाय जे बांलादेशी गुबेक एबा बांलादेशी बाय आं बुट चौनिया बुट बयकट खायनाय अमायके नों गोबां तीव्रा सारावना थगायै गोबां नों हजार चांदा कालेक्शन खायै नों सिनि तीव्रा सारावनो दिल्लीयाव बस्ता कांडगै नों हेमरका सिनि तीव्रा सारावनो गोबां जागा नों कष्ट खालायका अबनि बगै ताबु लासो जों नुखसि गुबेक एबा बांलादेशी बाय आं बुट चौनिया बुट बयकट खायनाय अमायके नों गोबां तीव्रा सारावना थगायै गोबां नों हजार चांदा कालेक्शन खायै नों सिनि तीव्रा सारावनो दिल्लीयाव बस्ता कांडगै नों हेमरका सिनि तीव्रा सारावनो गोबां जागा नों कष्ट खालायका अबनि बगै ताबु लासो जों नुखा जे नों बांलादेशी गुबेक नाकि बिप्लब कुमार देव नों साका बांलादेशनि बिप्लब कुमार देव ताबलाय नों तीव्रा सानो फालै नों बीजेपी नि लगेयो निनि मुख्यमंत्री नि लगे मिसे नों ताबु अमहायके मिसा ताकाल खाय नों प्रचार खाय दङ अब सम्पूर्ण मिथ्या अबनि बगै जों कयनाय ननो गणतंत्र अधिकार दङ राजनीति जेकुनु खायमाङो किन्तु अमहाय फायै बिभ्रांत खायनानै तानायदि नों जे जायगायाव बिभ्रांत खायका अ सामनु फायबो नों अमहायके बिभ्रांत खायना तानायदि अब सम्पूर्ण मिथ्या प्रचार अमहायबाय कोनो दिनो बीजेपी सक्सेस उमाग्ला कारण जों नुखा जे थांनाय सिनि 5 तारिखआव जे महाराजानि जनसमावेश ओ एलकानि बुरक তিনি ওয়ানসা থেকে শুরু খাই চাকমা ত্রিপুরা রিয়াং আসন সমস্ত এলাকানি যে অমহাই কোনো রাজনীতি দল কোনো কংগ্রেস সিপিএম বিজেপি কোনো পলিটিক্যাল সামনু বাজার অমাইকে জনসভা খাই ব্রো কবাং ফুমায়াকো একমাত্র চিনি তীব্রা মথা যে বোবাগ্রানি জনসভা অমাইকে ঐতিহাসিক জনসভা जों खायका अबनि बगै जों मात्र তীব্রা मथा ताबो 1 বছরको एडिसियो फेमानि सीमित एक सरकार किन्तु ओ साधारण सीमित से एडिसियो फैमानि बाय तिनी जों गोबांमा जेसिनि आगे स्कूल गामखि क्लास चलिया गोबांमा जागाव मास्टर थांया अमहायराव ताबो सिनि तीव्रा मथानि नेतृत्वे जों जरा तीव्रा मथानि लिडार खाय तंनाय रक तिनी गोबांमा जागाव खुरै बिग्रा मासाया मानैया अमहायराव जों निजिनि पकेटनि चांदा कालेक्शन खायै जों कोनो जागा रि क्रियरावनो रि बगैरो कोनो जागा जों नुक बायजानाय रावनो नुक थाङै रगो जे नुक खामजानाय रावनोबो जों किसा मिसा जे फारिमानि थाङै चुबाय दङ अमायके सिनि तीव्रा मथाराव ताबो जों सामनो आगय दङ अबनि बगै जे बीजेपी रावनि मिथ्या प्रतिश्रुति
बजे साबो घरे घरे नल घरे घरे जल যত জায়গা তৈনি ব্যবস্থা अंखा कारेन्टनि व्यवस्था अंखा इयाव माहाय मिथ्या बहाता बाजी सागो किन्तु जों थांय बेरायनायदि जेने